दिनै बेंटल ओनसोलनि अन्थाइबारि गेलेग्रा फोथाराव अन्थाइबारि माया क्लाबनि नाजानायाव मुंख्लं जाब्रां दैमारिनि मुङै फुटबल खेला बादायलायनायनि जोबथा गेलेनायमोन आरो बे जोबथा गेलेनायाव दिनै अन्थाइ टीमा देरहाबाय टाइब्रेकारनि गेजेरजों आसलते दिनै जाब्रां दैमारिनि मुङै खेल होनायनि थांखियानो जाबाय जा बिथाङा सासे एनडिएफबिनि गोख्रों मावथिमोन आरो आफादनि जागायजेननाय जोनोम साननिफ्रायनो बिथाङा खामानि मावबोदोंमोन 1996 मायथाइयाव बिथाङा बे ओनसोलावनो भर्ति नालियाव इन्डियान आर्मिनि मध्य प्रदेश CRP फर्सजों मोगा मोगि जालायनो जिउ गोमालाङो आरो दिनै बिथांखौ सनमान होनाय हिसाबै बिथांनि मुंखौ जों अरायथा खालामनायनि थांखियै बे खेलाखौ होनाय जादों आरो जों बेखै साबायखर होयो अन्थाइबारि माया क्लाबा बिथांमोना नाजानानै खेलाखौ जाफुंसार होबाय दिनै जागायबाय आरो बे कन्टिनिउ जाबाय थागोन फैगोन बोसोरावबो जागोन आरो बेबायदिनो जों बिथांखौ बे खेलानि गेजेरजोंनो बिथांनि मुंखौ जों अरायथा खालामनो नागिरदों लोगोसे बिनि गेजेरजोंनो जों बर' सेंग्रा सिख्लाफोर गेलेनाय बिथिङाव थुलुंगा होनायनिबो मोनसे खाबु लादों जों बिटिआर सरकारनिफ्राय नासनेल बे खेलखौ सरकारि रेजिस्टार्ड खेल जाथाराखै जों रेजिस्टार खालामनानै जेसेबां हायो BTC सरकारनिफ्राय बे खेलखौ अरायबो फोथांना लाखिनो बेखौ नाजाबाय थागोन जों आसा खालामदों ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा बे खेला होनायखौ मोजां मोनदों आरो दिनै जिखिनि गेलेग्राफोर आरो नायग्राफोर बिथांमोननि जि गोसो गुदुं माबाखौनो होनानै जोबोद खुसि मोनदों आरो आसा खालामो फैगौ समफ्राव बिथांनि मुङै जि खेला होगोन बेयाव गासैबो बाहागो लागोन गासैबो थुलुंगा होगोन गासैबो हेफाजाब होगोन मानोना दिनै गेलेनायनि गेजेरजों सुबुंफ्रा साकरि मावालासेनो थांना थानायनि बेबस्था मोनदों आरो बेखौ जों बेबायदि गेलेनाय होनायनि गेजेरजों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोंनि उन जोलैफोरखौ थुलुंगा होनानै गेलेनाय बिथिङाव बारासिन गोसो होनानै दावगालांनो थाखाय जों बेबायदि मोनसे खाबु होनांगौ आरो बे खाबु होनायनि मोनसे दिनैनि बे खेल होनायाबो मोनसे बाहागो जों आसा खालामदों जे फैगौ समफ्राव बेबायदि खेल मोजां जालांगोन जाब्रां बिथांनिल' नङा गुबुन गुबुन बिर जोहोलावफोरनि मुङैबो जों बिदि खेला होनायनि गेजेरजों बिथांमोननि जि जातिनि प्रति नांनाय जातिनि प्रति टेग शिकार बिनि मोनसे सिनायथि होनायजों लोगोसे बिथांमोनखौ सनमान होनायजों लोगोसे बिथांमोननि नामखौ जों अरायथा खालामनो नाजानांगोन सार बेहाय जि जाब्रांनि मुङैहाय जोलुर बादायलायनाय होनाय समावहाय दाख्लै 14 अक्ट'खालि मोनसे जाब्रबथाय जाथाय जानानै थांबाय दा बेखौ नोंथांमोना बिनि सायावहाय माबाफोर दाखालि 14 अक्ट'खालि जि दुखुनांथाव जाथाय जालांबाय बे खेला जाबाय थानाय समावनो सारअन्थाइनि गेजेरजों साथाम मानसि जिउ गोमालांबाय बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव दिनै इतिमध्य BTC सरकारनिफ्राय बे रादाबखौ मोनबाय बिथांमोननि क्षतिपुरन हिसाबै जों बेबस्था लागोन आरो लोगोसे बिथांमोननि न'खरनि जायफोर थालांबाय बिथांमोना जाहाथे थांना थानो हायो बेनि थाखाय जों सरकारनि तरफनिफ्राय जेसेबां हायो खाबु होनो नाजागोन हेफाजाब नाजागोन